मानो लानाय जादों? बे हाबाफारिया जाहाथे हिन्जावफोरनि सायाव अयथासार जानाय बे जाहाथे दाजाथों न'खराव जेरै अयथासार खालामो फिसायफ्रा बुयो जौथुक लायो बे जाहाथे बन्द जाथों होननानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना सोरखारनिसिम माबा दाबि लाबोदों नामा? सोरखारनिथ' दाबि लाबोआखै जों सोरखारनिनो मानसि सोरखारनि थिननाय मथेनो जोङो बे खामानिखौ मावनाय जादों। गामि ओनसोलाव जानाय बेबायदिनो जेनेबा आइजो माहारिखौ नाख्रबनाय आइजोफोरनि अयथासार खालामनाय बेफोरबायदिनियाव सांग्रांथि मेसेज मा होगोन? बेनो गासिबो हिन्जाव आरो हौवा गासिबो समान पावार मोननांगौ जाहाथे हिन्जावफोरा हौवानि सायाव माने गाहाय जानानै थाया बयबो जाहाथे समानै आगान सुरनानै थांनो हायो बिनि थाखाय बे दिनैनि हाबाफारिया। नुनो मोनदों दाख्लैसो जे भेक्सिननि नामावहाय सासे महिलानि आखायावहाय माने प्रसासन आखाइ होदों बिनि सायाव आइजो हिसाबै मा बुंनो सानो? बे बिदिथ' खालामनो मोना सासे हिन्जावनि आखायाव मोदोमाव बिदि आखाइ होलाबायनो मोना बेथ' दायनिगिरि सानोबा। बिनि हेंथायै नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो? जाय पुलिसआ बेखौ आखाइ होदों बे पुलिसखौ नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो? सासे हिन्जावनि सायाव पुलिसआ खालामनाङामोन बियो खालामनाङामोन बिनि सायावहाय गोजौनि माबाफ्रा एक्सन लानांगौ बेनो। दिनैनि हाबाफारिखौथ' जोङो गभर्नमेन्टनि जोंनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि आदेश मर्मै बे जिनिसखौ खालामनाय जादों। नारि निर्यातननि सायाव बन्द' खालामनायनि थाखाय। आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मा मोनसे मेसेजखौ लाबोदों? बेनो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो समाजाव एवारनेस माने हिन्जावफोरनि आरो गथ'साफोरनि रैखाथिनि मोनसे एवारनेस होनो थाखाय बेखौ थांखि लानानै बे हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो। थांनाय माखासे साननि सिगां सासे आसामनि पुलिसआ सासे आइजोखौ भेक्सिन थुनायनि नेमाव नाखारनासि खालामदोंमोन नाथाय सासे आइजोखौ दांनोब्ला सासे आइजो पुलिस जानांगौ दा नोंथाङा बेनि सायाव मा होनो? बेथ' अयनाय जादों बिनि सायाव प्रसासनासो बेफोरखौ माबा लानांगौमोन। जोंथ' दा डिपार्टमेन्टआ बेखौ मा होनबावनो प्रसासना बेखौ आखायाव लानांगौमोन।